बर'फ्रा जों मिथिगौ बर'फोरा मोनसे आबाद मावनानै जाग्रा हारि बर'फोरा जों खौसे ज' मावलायनानै ज' सावरि बादालि हाबा मावलायनानै जों मोनसे रायजो खुंनाय आबाद मावनानै जाग्रा जों बर' हारि दा बे समाव आङो दिन्थिनो लादों सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय नैबे सारिदुवार हालामनि सिङाव थानाय भालुकपुं 12 माइल दैफांजिरि गामिनि गोबां रायजो राजाफोरा नैबे समाव बिथांमोना दा जिहेतु आबाद मावनायनि सम दा बेनिखायनो दिनै दैफांजिरि गामिनि गोबां रायजो राजाफोरा जों दिनै आबाद मावनायखौ नुनो मोनदों दा गोबां रायजो राजाफ्रा रायजोनि मादै बिथांमोना खोथिया फुबाय थानायखौ नुनो मोनदों जों बिथांमोनाव मिन्थिना लानो नाजागोन गिबियाव आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायगोन मिथिना लानो नाजागोन बे दिनैनि बे दैफांजिरि गामिनि सासे समाज दैदेनगिरि बा गामि दैदेनगिरि आं बिथांनिफ्राय मिथिना लानो नाजागोन नोंथांमोननि गामिया न'खरबेसे नैबाव दिनैनि बे गामि दरसेयाव न'खरबेसे गामिया ज' जानानै नैबे हाबाफारिखौ माइ गायनाय हाबाफारिखौ लादों जोंनि गामिनि दा बर्तमान 63 न'खर ज' जानानै मोनबेसे बिगाबेसे हा माइ गायो नोंथांमोननि गामियाव 6 बिगासो बिगा रायजो गासै गामि हिसाबै नोंथांमोननि गामियाव आं बेखौ मिथिनो लानो नाजागोन नोंथांमोननि गामियाव साबेसे सुबुं अनजिमाया बेसेबांसो गामि थायो अनजिमायाथ' जोंनि गामियाव गथ' गथाय गासैबो लानानैथ' 300 जनसो जागोन गोजोननाय थाबाय नोंथांमोननिफ्राय बे समाव आं मिथिना लानो नाजागोन दैफांजिरि गामिनि सासे आइजो आं बिथांनियाव मिथिना लानो नाजागोन जे नोंथांमोननि गामियाव माबायदियै दिनै बे माइ खोथिया फुनाय बे हाबाफारिखौ लादों जोंनि दैफांजिरि गामिया दिनै खुलुमबाय आं गिबियावनो नोंथांमोननि निउस चेनेलखौ आं फरायबाय जों माने दिनै गासैबो जा दैफांजिरि गामिया बहुद गिदिर माबाया न'खरा 60-62सो जोंहा न'खर दङ जों गासैबो ज' जानानै दिनै माने खोथिया फुदों जों फुंनिफ्रायनो माबा 10ता 8ता 10तानिफ्रायनो जों खोथिया एसे दहाय जोङो 10तासोआव एसे हालेवबाय ओमफ्राय जों दाबो फुगासिनो दङ ओमफ्राय गायनाया जोङो गाबोन नङाबा समफोर गायगोन दिनै साबेसे खोथिया फुदों जोंनियाथ' गोबाङानो दं दिनै आंबो साननाय जाद्रायाखै होमब्लाबो जोंहा 60सो जागोनानो दिनै साबेसेसो फैदों बायदि गासिबो फैजोबदों बिदिनो सासे सानै माबा मोनसे न'खराव निदान जानायफोराल' फैयाखै बाखि जों गासिबो ज'आनो फैदों माला गायगोन नोंथांमोना दिनै फुरा हाबा जोङो माबा गायगोन समबारै गायगोन समबारै गायनाया बेसे बुरजा नोंथांमोननि गामिया जों गासैबो ज'यैनो गायजोबो बिगाबेसे गायो रायजोआ बेसेबांसोथाय आंबो बारा मिथिया 12 बिगासो दं नामा 12 गोजोननाय थाबाय नोंथांमोननिफ्राय मिथिना मोननानै जों मिथिनंगौ जों बर'फोरा मोनसे समनिफ्रायनो जों जेब्ला रायजो जानो जुरिजेनदों अब्लानिफ्रायनो जोङो माइ गायनानै आबाद मावनानै जों गावनि जिउखौ खुंबोदों न'खरनि माखासे आंखालखौ सुफुंबोदों जानाय लोंनाय जों बिदिनो सुफुंबोदों बे समाव आं सासे आइजोनिफ्राय मिथिना लानो नाजाबावगोन दिनैनि बे खोथिया फुनाय हाबाफारिनिफ्राय आं सासे आइजोनिफ्राय आं मिथिना लानो नाजागोन बे समाव आङो दैफांजिरि गामिनि सासे आइजोनिफ्राय मिथिना लानो नाजाबावगोन जे दिनै नोंथांमोननि बे दैफांजिरि गामिया जे नैबे गोबां दोलै नोगोरै रायजो मोनसेयैनो फैनानै जे खोथिया फुनाय हाबाफारि लादों रायजोनि जि खोथिया फुनाय हाबाफारि बेयाव नोंथाङा बाहागो लानानै बा नोंथाङा बेयाव खोथिया फुनानै रायजो राजाफोरखौ माबायदि बुंगोन मा बुंगोन रायजो राजाफोरखौ जोङो बेयाव गासैबो गामिनि दैफांजिरि आइजो हान्जाफोरखौ जोङो गासैबो खौसे जानानै बे खेथिखौ मावनो होननानै नाजादों नालाय ओंखायनो जोङो रायजोफोरनिफ्राय मोजाङै गठन थाथों होननानै जोङो बे दैफांजिरि गामिनि रायजो राजा महिलाफोरा गासैबो खौसे जानांगौ आरो अराय सम बे खेथिखौ थिखांनानै जोङो लोब-लोबनो गोदोर रायजोफोरा बेखौ राननानै थाखा फैसा गासैखौबो जों ज' खालायनानै बाख्रियाव बुथुमनानै लाखिनाय जायो
आं नोंथांनिफ्राय मोनसे बाथ्रा मिथिबावनो नाजागोन जे नोंथांमोना नैबे माइ गायनाय जिथु माइ गायनाय आबादारि बे आबाद मावनाय रायजो आबाद मावनाय बेखौ बेसेबां समनिफ्राय मावबोगासिनो नोंथांमोना? 4 मायथाइनिफ्राय जादों। 2004 मायथाइनिफ्रायनो जागायजेननाय जादों आरो। गोजोननाय थासिम बयखौबो आं साबायखर बावबाय बे समाव नोंथांमोना जोंनि चेनेलाव दसे सम होनायनि थाखाय बिदि रायलायनो मोगा मोगि लानानै जोंखौ हेफाजाब होनो थाखाय दसे सम मोगा मोगि होनायनि थाखाय नोंथांमोनखौ साबायखर बावनाय जाबाय।